खुलुमबाय बड'लेण्ड पाब्लिक रादाब नायगिरि नोंथांमोनखौ बरायबाय। 1974 मायथाइनिफ्राय जागायनानै बर' माहारिनि मुंदांखा सोरां मन्जु थियेटारआ 2024 मायथाइयाव 50 बोसोर जासिगोन। बर'नि गेजेराव 50 बोसोर थावरिना थानो हानाय थियेटारानो जादों सोरां मन्जु थियेटार। दिनै बिटिसि सोरखारा मोनसे हाबाफारिनि गेजेरजों सोरां मन्जु थियेटारनि बिगोमा चन्द्रकान्त मोसाहारिनो 10 लाख रां अनसुंथाइ होदों आरो बिथांखौ बरायो। बर' हारिमुखौ फोथांना लाखिनाय आरो बर' थियेटारखौ फोथांना लाखिबोनायाव चन्द्रकान्त मोसाहारिया गोबां बिहोमा होदों। बिथांनि बिहोमाखौ मान होनानै दिनै प्रमद बर' दैदेननाय बिटिसि सोरखारा 10 लाख रां अनसुंथाइ होयो। नंगौ, थारैनो मोनसे थियेटारखौ 50 बोसोर फोथांना लाखिनाया जोबोर गोब्राब खामानि। बे खामानिखौ नाथाय मावफुंदों चन्द्रकान्त मोसाहारिया। बिथाङा नाजाथाबनानै 50 बोसोर सम सोरां मन्जु थियेटारखौ दैदेनबोदों, फोथांबोदों आरो बर' हारिमुआव मोनसे मुंदांखा जानो हादों।